खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिब' बिनानाव दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे सावगारि लाबोबावदों जाय सावगारिया एबा जाय भिडिअ'आ जों साफ्रोमनि जिउआव आरो मैखुनाव दुखुनांथाव आरो बे भिडिअ' एबा सावगारिखौ नुयोब्ला नोंथांमोननि जिउआव गोजांस्रिउ मोनगोन एबा दुखुबो मोनखांगोन जायफ्रा इसोरनि जिउजों दैदेनजानाय बिथांमोननि गोसो मैखुनाव सोंलु फैगोन गाबखांनाय फैगोन अनखांनाय फैगोन मानो बेबायदि जाथाव मानो बेबायदि जानो गोनां जाखो आरो बे जानाया माब्रैनिफ्राय जाबोखो गोबां जोंनि गेजेराव दुखुबो मोनगोन सोंलुबो फैगोन दिनै बे गासै सोंलु आरो दुखु गोनां बाथ्राफ्रा माब्रैनिफ्राय जाबोखो आरो बिनि गुबै जाहोना माब्रैनिफ्राय जाबोखो दिनै बेखौनो लानानै आं नोंथांमोननि बे सावगारिखौ लाबोदों दाब दाब जायगाफ्राव जेरै गुबुन हादरफ्राव बे जाथायफ्रा बांसिन जाफ्लेबाय थादों मानोना बे जाथाया जों गासै मानसि हारिफोरनि गेजेराव गोबांथार दुखु मोननाय एबा फोथायसुला फोथायसुलि इसोरखौ अनग्रा सिबिग्राफोरनि मैखुनाव गाबखांनाय लाबोदों मानोना इसोरनि मुङा मोनसे गोथार न' इसोरनि गोथार न'आव जाय बिफा इसोरा थायो जाय अनसुला फोरबो जिसु ख्रीष्टआ थायो बे गोथार न'आवनो दिनै जोङो मा नुनो मोनदों गोबांथार बे जायगायाव गियानि मानसिफोर बे जायगायाव क्ररपतिनि मानसिफोर बे जायगायाव गोबां गोरों गोरा गियानि मानसिफोरजों बुंफानाय मानसिफ्रानो दिनै आन्दायदों आरो बिसोरो गावसोरनि मोदोमखौ एबा गावसोरनि गोनांथिखौ नंगौ एबा सान्थि एबा मोदोमनि गोजोननायखौ लानानै बिथांमोना जिउ दानो थाखाय दिनै बे गोथार गिर्जा न'फ्राव दिनै बाजार खालामनाय नुनो मोनदों जाय बे जायगायाव इसोर खुलुमनो थाखाय सुबुंफ्रा फैयोमोन आरो बे गोथार गिर्जा न'आवनो दिनै बिसोर जिउ लोंदों बेदर जादों रंजादों आरो बेबायदिनो गावसोरनि मोदोमनि लोगोफोरखौ लोगो हमनानै बिसोरो बे जायगायाव गोबां मोदोमनि खुसिजों बिसोर बे जायगायाव आद्रा खालामदों बेफोर गासै नुथायफ्रा अनदायगाफोर जोंनि गोसो मैखुनाव गोबां दुखुफोर लाबोनाय जादों बेजों जों बेखौ मिथिनो मोनो जोबनाया खाथिसै जोबनाय बोथोराव गोबां मानसिफ्रा आन्दायजोबगोन जेरै आं नोंथांमोननो मोनसे बाइबेलखौ जाय गोथार बाइबेलनि जेरै 1 तिमथिनि 4 बालबनि 1निफ्राय लाना आं नोंथांमोननो फरायथिनि आरो बाहाय मा फोरमायदों नंखाय फोरोंग्राफोरनिफ्रायनो बे जाथाया जाबोदों आरो गोबांथार मोदोमनिल' होसोग्राफोरनिफ्राय बे जाबोदों बाहाय जेरै गोथार बाइबेला जोंनो 1 तिमथिनि 4 बालब 1आव जों फरायनो जिउआ थालायनो बुङो जोबनाय बोथोरफोराव सोरबा सोरबा फोथायनायनिफ्राय उनफिनगोन बिसोरो आन्दायहोग्रा जिउफोर आरो सैताननि फोरोंनायफोराव गोसो होगोन होननानै नायदो अनदायगाफोर अब्ला नैबे बोसोरफोरजों जों मा मिथिगौ जोबनाय बोथोराव गोबां मानसिफ्रा बै संसारनि फोरोंनाय बाथ्राफोरखौ लानानै मोदोमनि फोरोंनाय बाथ्राफोरखौ लानानै नंखाय बाथ्रा बुंनायखौ लानानै मानसिफोरखौ आन्दायहोगोन दिनै बिथांमोना बे आन्दायहोग्रा जिउफोरजों दैदेनजानायलाय दिनै बिथांमोना गावनि इसोर खुलुमग्रा बिफा इसोरखौनो नेवसिनानै दिनै बिसोरो बे जायगायाव बाजार खालामबाय बे जायगायाव इसोरखौ बिसोरो खुलुमनो नागारै बे जायगायाव मोदोमखौसो आरो बियो मा खालामबाय बिसोरो थाखाखौसो इसोरनो खुलुमबाय जानाय लोंनायखौसो आंगो आंनि फोरबो आंनि इसोर होननानै बिसोरो नाजावबाय जाय थमासआ जेब्ला बियो जिसु ख्रीष्टनि सिगां फैनायखौ फोथायनो गोब्राब जादोंमोन बियो गावनि लोगोफोरनि नुजानाय फोरमायनायाव बे गोब्राब जादोंमोन आं फोथाया नोंसोर गाव गावनि साननायफोरजों सिमांफोरनि गेजेरजों नोंसोरो बे नुनायखौ नुदों आं फोथाया जेब्ला जिसु ख्रीष्टआ सानथामनो सिखांफिननायनि उनावहाय गावनि चेलाफोरजों न' सिङाव जेब्ला नुजादोंमोन बे समाव थमासआ गैयामोन आरो बे समाव 6 दिननि उनावहाय जेब्ला आरो बे थमासआ जेब्ला गावनि लोगोफोरजों न' सिङाव दंमोन अनसुला फोरबो जिसु ख्रीष्टआ अब्ला बेजों नुजादों मानोना थमासआ गोसो गोरामोन बे फोथायनो गोब्राब मोनोमोन जेब्लासिम आं बिनि अहेबाव आसि सोनो मोनागौमानि बिनि आखाइ थारखायाव गाजोल दोननायखौ आसि सोना मोनागौमानि आं फोथाया थमासनि बे थांखिमोन जिसुआ बिनि गासै साननायखौ मोनदांनानै अब्ला
बेजों नुजाबाय गोबां दावहाफोरनि गेजेराव बे जेब्ला रुमावसोबो दंमोन आरो बे समाव जिसुआ बिनि साननायखौ मोनदांना बुंदों थमास नों आवगायबो आरो नोंनि आसिफोरखौ आंनि अहेबाव सोदो आंनि आखाइ थारखौ सोदो बे गोनो गोथो जाबावदोंमोन आरो बे गावनि फोथायनायखौ नंगौ नङा बेखौ मिथिनो थाखाय जेब्ला बियो अहेबाव जंजों सुजानाय जिसुनि अहेबाव जेब्ला बियो सोयो आखाइ थारखौ सोयो अब्लासो बे फोथायदों आरो बे गुग्रुबनानै आंनि प्रभु आंनि इसोर होननानै दिनै बे गोरबो आरो मैखुनजों जिसुखौ बे नाजावदों जिसुनि अननायखौ बे मोनदांदों बे थार फोथायाखैब्लाबो नाथाय जेब्ला बे जिसुनि सोमोनांथाव अननायखौ मोननानै बिनि गोसोआ अननायजों मुफबदों आरो जिसुखौ फोथायदों अनदायगाफोर नाथाय जोंनि बे मुगायावबो गोबां मानसिफ्रा आंनि फोरबो आंनि इसोर होननो नागारै जिसुखौ नाजावनो नागारै जिसुखौ थारनो फोथायनो नागारै दिनै माखौ आंनि फोरबो आंनि इसोर बुंखो नैबे जिउखौ आंनि फोरबो बे थाखा फैसाखौ आंनि फोरबो बे गावनि लाब लाजोखौ आंनि फोरबो आंनि इसोर होननानै दिनै बेजोंसो जों मिथिनो मोनबाय बुहुमाव बांसिन मानसियानो नंगौ नंखाय फोरोंग्रा आरो मोदोमनि लुबैनायजों देरथिं जाबाय अनदायगाफोर दिनै जाय बेलजियामाव जाय लन्डनाव जाय आमेरिकायाव गोबांथार इसोरनि गोथार गिर्जा न'फ्रा दिनै रेस्टुरेन्ट हटेल जानायखौ जों नुनो मोननानै गोबां मानसिफोरनि गोसोआव संखिनाय फैदों मानो गोबां मानसिफ्रा इसोरनिफ्राय गोजान जाबाय जेरै गोथार बाइबेलाव से तिमथिनि 4 अध्यायाव जों 1निफ्राय फरायनानै दा मोनबाय जिउआ थालायनो बुङो सोरबा फोथायनिफ्राय उनफिनबाय आरो दाबो उनफिनगासिनो दं आरो गाव गावनि मोदोमनि नांथाबनायावसो इसोरनिफ्राय गोजान जालांनायखौ जों दा बिजों मिथिनो मोनदों अनदायगाफोर दिनै नोंथांमोननिसिम आङो दिनै आरोबाव माखासे बोसोनफोरखौ लानानै फैदों मानि थाखाय दिनै जाय इसोरा बे गोथार गिर्जा न'आव थायो जाय फोरबोआ बे गोथार गिर्जा न'आव थायो बे गोथार गिर्जा न'आव दिनै फोरबोखौ खुलुमनो नागारै बिसोर संसारनि आंगो लोगो खालामनाय लोंनाय जानायखौसो आंगो आंनि फोरबो आंनि इसोर बेखौसो नंगौ सानना दिनै बजबबाय बेजोंनो मिथिबाय जोबनाया खाथिसै अनदायगाफोर मानोना आं दिनै बेखौ मिथिनो मोनदों सुबुंनि फोथायनाया गोजान जालांबाय मानसिफोरनि फोथायनाया गोजान जालांबाय दा पिपुल आर लकेटेड टू फार अवे अनदायगाफोर सुबुंनि फोथायनाय गोजान आरो गोजान जालांबाय बिदिनो जों मिथिनो मोनदों मा आमेरिका मा लन्डन अनदायगाफोर जोंनि बे खाथिनि बे नसुंसेनि मानसिफोरनि फोथायनायफ्राबो बिदिनो गोजान जालांबाय अनदायगाफोर जानो हागौ दिनै आं नोंथांमोननि दिननिफ्राय माखासे सोदोबथिफोरखौ लानानै आं नोंथांमोननो फरायथिनायजों लोगोसे बिजिरनो सानदों टेक्न'लजिया गासैबो हेल्प खालामनो हागौ दानि गोदान दिहुननाय टेक्न'लजिया नाथाय बेफोर गासैबो गाव गावनि मोदोमनि थाखायल' नाथाय खौसेथि जथुम्माजों आर'ज खालामनायासो गोनांथिमोन जेरै बे गिर्जा न'आव खौसेथि गेदारिं जानानै खुलुमनायमोन नाथाय दिनै बे जायगायाव मानो थाखाय मानो फोथायनायनिफ्राय गोजान जालांबाय अनदायगाफोर बे गोजान जालांनायनि खारना मा आं फारि फारि खोन्थालांगोन अनदायगाफोर मानोना मानसिफोरनि फोथायनाया जाय डक्ट्रिन एबा थिरांथायाव बयबो लोरबां जालांबाय डक्ट्रिनफोरनि सायाव फोथायनाय गैला डक्ट्रिनफोरनि सायाव बे थिरांथा लानायफोरखौ बिसोरो मालाबाबो गनायलिया जायनि थाखाय दिनै बे डक्ट्रिनफोरखौबो नेवसिगारनानै बिसोर मोदोमनिखौसो आंगो खालामनानै जों बे रेस्टुरेन्टआव आरो बे हटेलाव बेबायदिनो गोथार गिर्जा न'आव हटेल आरो रेस्टुरेन्ट जानायखौ जों नुनो मोनदों अनदायगाफोर दा पिपुल आर डिमिनिशिं डक्ट्रिन अनदायगाफोर दा पिपुल आर डिमिनिशिं डक्ट्रिन बेजों जों मिथिनो मोनबाय अनदायगाफोर मानसिफोरनि फोथायनाय डक्ट्रिन एबा थिरांथायाव लोरबां जालांबाय दिनै गोथार बाइबेला जोंनो मा फोरमायबावदों गालातिनि 1:7-9 आं नोंथांमोननो जायखौ आं फरायथिना खोन्थानि अब्लाबो गुबुन गाहाम खोन्थानाय गैया बे संसाराव गोबांथार गुबुन गुबुन मोजां मोजां बाथ्रा खोन्थानायबो थागोन नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ मा फोरमायदों नाथाय सोरबा नोंसोरखौ उसाव बादाव खालामनानै ख्रिस्ट'नि गाहाम खोन्थानायखौ सोलायहोनो इच्छा जायो अनदायगाफोर बे बोथोरा नायदो जानांगौ बिसोरनि गेजेराव नैबे इसोरनि बोथोरखौ खोन्थानायखौ उल्था खोन्थानानै जों बे न'खौ मा खालामनो जों बे न'खौ हटेल खालामनोसै बे गोथार गिर्जा न'खौ जों मा खालामनोसै जोङो रेस्टुरेन्ट खालामनोसै आरो बेजोंनो जों रां खामायगोन बेजोंनो जोंनि नांगौफोरनिखौ सुफुंनो हागोन
बेनिखायनो बेहाय गोथार बाइबेला गालातिनि 1:9 सिरियाव जोंखौ फोरमायदों अब्लाबो गुबुन गाहाम खोथानाय गैया नाथाय सोरबा सोरबा नोंथांखौ उसाव बादाव खालामनानै ख्रिस्ट'नि गाहाम खोथानायखौबो सोलायहोनो इच्छा जायो गोबांथार अनदेगाफोर गोबांथार सुबुंफ्रा नंखाय बाथ्रा बुंनानै गोबां सोरखौबा उसाव बादाव खालामगोन इसोरनि मोजां बोसोनखौ सोलायहोनानै गोसोखौ उसाव बादाव खालामगोन बेनिखायनो जोंखौ सिरि मोनना थानो थिनदों अनदेगाफोर जों दा बे रेस्टुरेन्ट आरो बे हटेल खुलिनायखौ जों दा नुगासिनो दं माने बे जायगायाव माबायदि सुबुंफ्रा गाव गावखौनो आन्दायहोनो लाबाय आरो जेरै अनदेगाफोर 1 जन 4 बालाबनि 5निफ्राय 10 सिरियाव आरोबाव जों फरायबावनि बिसोरो संसारनिफ्राय बेनिखायनो बिसोरो संसारनिफ्राय बुङो आरो संसारनिया बिसोरनिखौ खोनासङो संसारनि माने जाय इसोरजों सोमोन्दो गैया फोरबोजों सोमोन्दो गैया संसारनि मानसिफ्रा संसारनि लोंनाय जानाय फेनाय थाखा फैसा धोन दौलतनो अराय सम सानो अराय सम बिजिरो अराय सम बेखौनो सावरायो माबोरै धोन खामायनो माबोरै गेदेर जानो माबोरै गावखौ गोजौ खालामनो बे संसारनि साननाय नाथाय इसोरनियाव बिदि नङा अनदेगाफोर आरो संसारनिया बिसोरनिखौ खोनासङो जायफ्राबो संसारनिजों जिउ दायो बिसोरबो संसारनिखौल' खोनासङो संसारनि बुंग्रा मानसिफोरनिखौ बै संसारनिजों जिउ दाग्रा जेरै लोंनाय जानाय फेनाय नंखाय बाथ्रा बुंनाय गाज्रि पाप मावनाय जिनाहारि खालामनाय मानसि बुथारनाय बेफोर संसारनिजों संसारनिया बेखौ फोरोंनाय दं इसोरनियाव सोरगो रायजोआव बिदि फोरोंनाय गैया बेनिखायनो बै संसारनि फोरोंनायखौ आरो बै संसारनि मानसिफ्राबो लोगो लाफायो जेरै जिबौनि आथिं नुयो सिखावजों सिखाव लोगो लायो बेबायदि संसारनिया संसारनिखौ हास्थायो अनदेगाफोर जोङो इसोरनिफ्राय जों साफ्रोमखौबो इसोरनि जानो थिनदों इसोरनिफ्राय बेनिखायनो इसोरखौ मिथिग्राया जोंनिखौ खोनासङो जाय इसोरजों जिउ दानाय इसोरनि बोथोरखौ खोनासंनानै बिसोर जेब्लाबो इसोरनि लामाजों थाबायो नाथाय दिनै जाय आमेरिकायाव बेलजियामाव लन्डनाव दिनै बिसोर बे गोथार गिर्जा न'खौ गोबां बोसोरनि सिगां बोर लानानै ब्लेसिं लानानै दिनै बिसोर बे गोथार गिर्जा न'आव फोरबोखौ खुलुमदोंमोन नाथाय दिनै बिसोर संसारनि मानसिफ्रा बे जायगायाव थानानै संसारनिजों बिसोरबो सोलोंबाय आरो इसोरनिफ्राय गोजान जाना थांबाय अनदेगाफोर नाथाय थारैनो बिसोरनि जिउआ इसोरजों दैदेनजानोब्ला इसोरनिखौ खोनासंगौमोन नाथाय दिनै बिसोरो मा खालामखो इसोरनिफ्राय गोजान जानानै संसारनि फोरोंनायखौ लानानै औ जों थाखा खामायदिनि औ जों जौ लोंदिनि औ जों अनदेगाफोर माने बिसोर गावसोरखौ गोरोंसिन खालामनायाव दिनै आरोबाव जों मिथिबावनो एफेसासनि 5 बालामनि 10 सेराव आरोबाव जोंखौ मा फोरमायबावदों आरो नोंसोरो फिथाइ थायनो रोङै खोमसिनि मावनायफोराव लोगो दालाफा नाथाय बेफोरखौ रायथिसिन जाय अनदेगाफोर फांसे बिफाङा जेब्ला बिफां जागोन आरो बेयो फिथाइ थायनोब्ला बिबार बारगोन जेरै जों बिबार नुदों अनदेगाफोर बेबायदिनो जोंबो इसोरनि नोजोराव फांफा बिफांफोर आरो मोजां बिफां जानानै मोजां फिथाइ थायनो माने इसोरनि फिसाफोर जोबनायावसो जों बे मावनायनि फिथाइखौ जोङो फिननाय हैनांगोन बेखौनो लानानै फिथाइ बुंदों मानोना नोंसोर फिथाइ थायनो रोङो खोमसिनि मावनायफोराव लोगो दालाफा जाय बिफांखौ गायनानै फिथाइ थायनो रोङाब्ला बे बिफांखौ दानफायगोन बेनिखायनो बे संसारनि फिथाइ थायनो रोङै इसोरनि जुदि दैदेनजानो रोङै बै सुबुंफोरनि फोरमायनाय बिसोरनि फोरोंनायखौ बिसोरजों आगान दा सुरफा बे बाथ्राखौ फोरमायदों आरो बिसोरजों लोगो दालाफा सिखाव खावग्राजों मानसि बुथारग्राजों जिनाहार खालामग्राजों नंखाय बाथ्रा बुंग्राफोरजों संसारनि लामाफोरजों थाबायग्राफोरजों नोंसोर लोगो दालाफा नाथाय बेफोरखौ नोंसोरो रायथिसिन जों इसोरनि मानसि जाबायब्ला बेबायदि पापाव आगान सुरब्ला जोंनि जिबनाव मा जागोन बेखौ रायथिनो थिनदों फोरमायनो थिनदों नाथाय जों सिरि थानो नाङाखै अननायजों बिसोरखौबो इसोरनि रायजोआव लाबोनो थाखाय बिसोरनि जिउआवबो आद्रि जाहैबायदि मानोना एसेखालना बेयाव फरायनायाव जों मोनो अनदेगाफोर सासे धोरोमिया मानसि थैनायनि जायगायाव सासे पापि मानसि थैयोब्ला आफा इसोरा बांसिन गाबो मानोना बे गावनिनो फिसामोन धोरोमियाथ' बे धोरोमखौ लानानै जिउ दानानै बे थैलांबाय आरो गावनो सहैबाय नाथाय सासे पापि मानसियाबो गावनि फिसामोन गावनिफ्रायनो फैदोंमोन नाथाय बे संसाराव गाज्रि फिथाइ थायनानै गाज्रि पाप मावनानै दिनै बे थैबायब्ला बिनि जिउआ ओरै गाव जायनि थाखाय बिफा इसोरा सासे गुन्दा पापि मानसि थैनायाव बांसिन गाबो बेनिखायनो अनदेगाफोर आरोबाव जों मिथिबावनि मानसिफ्रा गोथार जिउ दानायखौ निन्दासो होयो गोथारै जिउ दानाय मानसिफोरखौ निन्दियो अपमान खालामो The people are spiritually
abusive. The people are spiritually abusive. Andagaपर मानसिफ्रा गोथारै जिउ दानायखौ निन्दासो होयो जायफ्रा इसोरनि जिउजों दैदेनजानानै जिउ दादों बिनि सायाव गोबां नंखाय बिनि सायाव गाज्रि बिनि सायाव बदनाम होनाय बिनि सायाव असनमान खालामनाय बेबायदिनो अनदेगाफोर गोथारै जिउ दानायखौ निन्दासो होयो नाथाय गोथारै जिउखौ निन्दियोब्ला बियो रेहाय मोननाय नङा अनदेगाफोर आरो बेनिखायनो जों आरोबाव गोथार बाइबेलाव जोंखौ फोरमायदों एपिट'नि बा बालामनि 3 सिराव दङ मोनखानाय गिर्जाफोरनि सायाव नारसिनग्राफोर बायदि नङा जाय सोरनिबा मोनखानाय बे गोथार गिर्जा नङा सोरनिबा गाज्रि बाथ्रा बुंनायाव बे नारसिन जानायाव बेबायदि जों जानो नाङा आन्दायगाफोर नाथाय फालोनि थाखाय आयनाफोर बायदि जानायजोंसो बे संसाराव जोङो माफा माफा मेन्दा फालोफोर बायदि जानानै जोङो इसोरनि नोजोराव जेरै आयनायाव नायोब्ला मोनसे गोजों आयनायाव नायोब्ला जोंनि महर मोखांखौ नुयो बेबायदिनो जों आयनायाव जिउनि आयना जोंनि जिउनि आयनायाव नायनानै जों जिउ दायोब्ला आरो जेरै मोखाङाव महर मोखाङा बे आयनायाव नायनानै जोंनि महर मुस्रि मोखांखौ गासिबो नुजोबनो मैला दाग गासिखौ नुजोबो जोंनि जिउआ मोनसे आयनाफोर बायदि गोजों जानो नांगोन बेखौ फोरमायदों मोनखानाय गिर्जाफोरखौनो दिनै बिसोरो गाज्रि बाथ्रा बुंनानै बेखौ बिसोरो नस्थ' खालामनानै जेरैबाय हटेल आरो रेस्टुरेन्ट खालामबाय अनदेगाफोर मानो थाखाय गिर्जा न'खरखौ हटेल रेस्टुरेन्ट खुलिखो आं बेखौनो नोंथांमोननियाव मिथिनो लुबैयो एबा नोंथांमोनाबो सानदों जानो हागौ बांद्राय गाव गावखौ आखल गोनां आरो साननो गोरों खालामनायाव एबा अभार स्मार्ट जानायाव दिनै बे जाबोदों मानोना गोरों गोरा जाबाय गावखौल' गियानि खालामबाय बेबायदिनो अनदेगाफोर जाय बै समाव आदम आरो हेवाया गावखौनो गोरोंसिन खालामनायाव गावखौनो इसोर बायदि जानो लुबैनायाव जोबनायाव बियो इसोरजों साव मोनदों नैबे बोथोरावबो गावनि रोंनायखौ लानानै गावनि धोन दोलोखौ लानानै गावनि गासैखौबो लानानै बेबायदिनो गावखौनो गोरों खालामनायाव अभार स्मार्ट जानायाव आंनो गोरों आंनो सासे इन्टेलेक्सुयेलनि आंनो सासे MA BA फरायनाय आंनो सासे PhD आंनो सासे डक्टरेट आंनो सासे क्ररपति बे गावखौ लानानै गेदेर खालामनायाव दिनै अभार स्मार्ट जानायाव दिनै इसोरनिफ्राय गोजान जादों नाथाय बे गासैबो होनायफ्रा इसोरनिमोन नों सासे नोंखौ गोरों खालामदों गियानि खालामदों डक्टर खालामदों अफिसार खालामदों गासैबो बे इसोरनिफ्रायमोन नाथाय बेखौ इसोरखौ बावगारनानै गोबां मानसिफ्रा दिनै बे गावखौ अभार स्मार्ट खालामनायाव दिनै बेफोरबायदि जाथायफोरखौ जों नुनो मोनगासिनो दं अनदेगाफोर जेरै जों आरोबाव मिथिबावदों 1 करिन्थियानि 3 बालामनि 13निफ्राय 19 सिरियाव जों फरायनानै नायदो अनदेगाफोर रावबो गावखौ दा आन्दायहोथों जों मानो आन्दायनांगौ सोरबा नोंसोरनि गेजेराव बे हायाव गावखौ आखल गोनां सानब्ला बे मुर्ख जाथों जाय मानसियानो गावखौनो गोरोंसिन खालामनानै बे मुर्ख बायदि होनदों जाय इसोरा जेरै आरो अनदेगाफोर गोथार पौलुसा करिन्थियानि लिरहोनाय गांसेनि लाइजामनि गेजेरजों जोंखौ मिथिदों रावबो गावखौ दा आन्दायहोथों गोबां मानसिफ्रा जेरै गावखौ गोरों खालामनानै आन्दायबाय गावखौ गेदेर खालामनानै आन्दायबाय गावखौनो दिनै गिदिर गोलाव खालामनायाव गोरों गोरा खालामनायाव गावखौनो जौसिन मासियाव दं साननानै गावखौनो मान मोननो लुबैनायाव जेरै गोबां मानसिफ्रा जेरै आन्दायदों जेरै बे आमेरिका लण्डननि मानसिफ्रा गावखौनो बांद्राय स्मार्ट खालामनायाव गावखौनो बांसिन गोरों गोरा खालामनायाव गावखौनो गियानिसिन खालामनायाव दिनै बिसोर आन्दायनाय बेयावनो दिनै गावसोरनि इसोरखौ खुलुमनो नागारै दिनै बिसोरो जौ जुवा बेफोरखौसो आंगो खालामबाय बेखौसो खुलुमबाय अनदेगाफोर सोरबा नोंसोरनि गेजेराव बे हायाव गावखौ आखल गोनां सानब्ला बियो मुर्ख जाथों बियो गावखौल' गोरोंसो खालामनानै बे हायाव बियो मुर्ख जागोन बियो आखल गोनां जानाय बायदि आखल गोनां जानो थाखाय जोंखौ जेरै गोदै बाथ्राजों गोजोन बाथ्राजों नंगौ बाथ्राजों जोंखौ इसोरनि बोसोना होगासिनो दं मानोना बे संसारनि आखला इसोरनि सिगाङाव मुर्ख जानाय लिरनाय दं बे संसारनि मानोना संसारनि आखला बे संसारनि आखल आखुआ इसोरनि सिगाङाव मुर्ख जानायसोनो जाय गावखौनो गोरों गोरा खालामदोंब्ला बियो बे संसारनि आखल आखुआ इसोरनि नोजोराव बे मुर्खसो बियो आखल गोनांफोरखौ बिसोरनि सोलोंथाइ जानायाव हमग्रा मानोना अनजायगाफोर जाय गावखौनो आखल गियानि अभार स्मार्ट खालामनाया बे गावखौल' नायग्रा सोलोंथाइ मारा जेरै गासैबोनि मादाव जिबौआ गावखौनो बियो सोलोंथाइ मारामोन बे गावखौनो गोरों गावखौनो गेदेर खालामनायाव दिनै बे उदैजों बुद्रु बुद्रु हाद्रिखौ जानांदों इसोरनि साव मोनदों
दिनै बे सालटाइमारा बेबायदिनो जाय मानसि गावखौ गेदेर गावखौ गोरों गावखौ साबसिन खालामनाया बे जिबौजों रुजुदों जिबौआ गावखौनो गोरों गोरा एबा गावखौनो गेदेर खालामनायाव इसोरजों बियो जोख्लाय हरजादों आरो बे सालटाइमारा जिबौ बादि जोङो फोरमायदों अनदेगाफोर बोसोन बिजाबनि 18-15 आरोबाव जों मोनगोन साननो गोरों मानसिफ्रा लागारबो सोलोंनो इच्छा आरो थामथिं बेनिखायनो अनदेगाफोर जोंबो दिनै बे बोसोनजों मिथिदिनि साननो गोरों जायोब्ला जेब्लायबो जाय साननो गोरों गियानि MA BA फरायनाय गोरों गोराब्लाबो बिसोर साननो गोरोंब्ला जेब्लायबो सोलोंबावगोन जानो हागौ नों सासे MA फरायबाय जानो हागौ नों सासे डक्टरेट जादों नों सासे गिदिर गोलाव बैगानिक जानो हागौ सासे नोङो मोजांथार गियानि मानसि नाथाय बे गियानि मानसिया साननो गोरों मानसिया आरोबाव सोलोंनोसै इच्छा आरो नाजाबावगोन थामथिं जाबावगोन आं सोलोंबावनांगौ आंहा दाबो मोजां रोङा गावखौ उन्दैसो खालामगोन नाथाय बे संसारनि गावखौल' गोरों खालामग्राया बे मालाबाबो सोलोंनो गोसो गैया इसोर रायजोआव बे थाफाना जेब्ला बिसोर बोसोरखौ खोनासंनो गोसो गैया बोसोन बिजाबनि 8 बालबनि 13 आरोबाव जोंखौ फोरमायबावदों आंनो गियाना इसोरासो आंनो गियाना आंनियाव बिजिरनाय दं जाय इसोरनियाव अननाय बिजिरनाय दं आंनियाव मिथिनो हानाय आरो न्याय बिसार दं जाय इसोरनि जिउजों दैदेनजानाय बेखौ फोरमायदों जाय इसोरनि जिउआ बियो मिथिनो हानाय आरो नंगौ आरो सैथो बिसार खालामग्रा आरो फोरबोखौ मान होनायाव गाज्रिखौ मुगैनाया थायो अनदेगाफोर जायफ्रा फोरबोखौ अनो फोरबोखौ मान होयो बे गाज्रिखौ गाज्रि होननानै बे मुगैयो बे जौ बे गाज्रि बे सिखाव बे गाज्रि बे जिनाहारि बे गाज्रि बेखौ बे नेवसिगारगोन नाथाय जायफ्रा बिसोर गिदिर गोलाव गियानि मानसिफोर बिसोर रेस्टुरेन्ट खुलिदों बिसोरबो गोरों गोरा मानसिफोर नाथाय बिसोरो बेखौ गियानि होना जायनि थाखाय इसोरनि खुलुमग्रा न'खौ बिसोर आद्रि खालामबाय अनदेगाफोर बिसोरो दुगा गावखौ सानग्रा गाज्रि लामा आरो नंखाय रायनायखौ इसोरा मा बुंदों आं मुगैयो जायखिया दुगाफोर नंखाय रायग्राफोर बेखौ इसोरा मुगैयो बेनिखायनो अनदेगाफोर दिनै आं नोंथांमोननिसिम जोबनायाव आरोबाव नोंथांमोननि सायाव आङो नैबे बोसोनखौ लानानै फोजोबनो आखायाव लाबाय जाय जेरै रेस्टुरेन्टनि आरो बे हटेलनि माखासे बे गोथार गिर्जा न'आव बेबायदि आद्दा खालामनायफ्रा जोंनि गोथार बाइबेलाव मा फोरमायदों अनदेगाफोर जेरै नायनो जोङो गोथार बाइबेलाव मा जाय सानसे समाव फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला जेरुजालेम मन्दिराव जेब्ला फैदोंमोन जेरै माथाइनि 21 बालबनि 12 जों फरायनो मन्दिराव जिसुनि थांनाय जिसुआ मन्दिराव हाबनानै गोथार न'आव फानग्रा बायग्राफोरखौ हुन हरबाय आरो फैसा सोलिग्राफोरनि आरांगाफोरखौ आरो फारिव फानग्राफोरनि जग्राफोरखौ नारख्लाय नारख्लि खालामनानै बिसोरखौ होनबाय लिरनाय दं आंनि न'आ आर'ज खालामग्रा न' होनजागोन नाथाय नोंसोरो बेखौ दाखुफोरनि दन्दर खालामो नायदो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बे बाथ्रा जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जेरुजालेमाव हाबदोंमोन बे जेरुजालेमाव इसोरनि खुलुमग्रा न'आव लिरनायबो दंखायो बेयो इसोरनि खुलुमग्रा मोनसे न' जाय इसोरनि खुलुमग्रा न'आव नोंसोरो बोरमा अमा दाउ जुहा बायदिसिना खालामनानै नोंसोर बे गोथार न'खौ खालाय खालामबाय जायनि थाखाय फोरबो जिसु ख्रिस्ट'आ रागा गैयाब्लाबो रागा जोंबाय बेबायदिनो जोंबो इसोरनि गासै थिननायफोरखौ सेफायोब्ला एनै पाप मावोब्ला अनसला फोरबोनि गोसोआ जेरै गुरै नाथाय बियो जेब्ला रागा जोंगोन जेब्ला बियो जोंनि सायाव रागा जोंगोन जों गनाय नङा फोरबो जिसु ख्रिस्ट'आ गावनि बे इसोरनि खुलुमग्रा न'खौ नुनानै बियो आरांगाफोरखौ गासैखौबो फोथसा फोथसि होखाजोबदों हुनजोबदों आरो बियो रागा गैयाब्लाबो रागा जोंनानै बे माथ्रि नांनाय रावफोरजों बिसोरखौ गोबांथार रावफोरजों बे सोंखारिदों दिनै बे आफानि न'आव नोंसोर जेरै बाजार खालामबाय दाखुफोरनि मोनसे दन्दर बादि खालामबाय दाखुफ्रा जेरै रंजा बाजा खालामो जौ लोङो इनाय पाप मावो गाज्रि पाप मावो नांलाय खमलाय खालामो दाखुफ्रा जेरै बाजारफोर खालामो गाज्रि इनाय पाप मावनायजों बेबायदि दाखुनि न'सो खालामबाय बेबायदिनो दिनै अनदेगाफोर नैबे जोबनाय बोथोरावबो जाय इसोरनि गोथार गिर्जा न'खौनो बिसोर दाखुफोरनि न' बादि खालामबाय बे जायगायावनो जौ लोंबाय बे जायगायावनो बिसोर बियार लोंबाय बे जायगायावनो बिसोर गाज्रिफोर फांसनबो खालामबाय नायदो बेनि बोथोरा माब्ला बे फिननायनि बोथोरा माब्ला बे साजानि बोथोरा माब्ला गैलिया जोबनाय बोथोरा खाथिसै बेनिखायनो अनदेगा गासै आइ आफानि बिदा फंबाय बिनानावफोर बिसोर जायफ्रा दिनै बे इसोरनि गोथार फोथारखानाय गिर्जा न'फोरखौनो जुवा गेलेग्रा जौ लोंग्रा
गाज्रि रां खामायग्रा आद्रा खालामबायबा बिसोरनि थाखाय जों बयबो इसोरनियाव आरज खालामदो माना जोबनाया खाथिसै बिसोरनि जिउफ्राबो आद्रि जायैबादि बिसोरबो इसोरनि अनजालु अनजालि फिसाफोर जानानै बिसोरनि जिउआ आफानियाव सहैनाय बायदि बिसोरनि थाखाय जों आरज खालामनि बै अनजायगाफोर जोंबो दिनै बेबायदि बैसोर आमेरिका लन्डन आरो बिसोर गोरों गोरा मुंदांखा थाखा फैसायाव जोबनो गैयै जेरैबो हादराव बिसोर मुंदांखा बेबायदि डेभेलप जाबाय होननानै बेबायदि जोंबो आरोबाव गोरों गोरा जानाय जों बेबायदि लामायाव दा थांथों जों बयखौबो आंनि आखाइ खबजानायजों आं खावलायहरो नोंथांमोनाबो बयबो इसोरनियाव गुरै गोसो जानायजों गावनि मावबोनाय गासै पापनिफ्राय गोजानाव थानानै नैबे जोबनाय बोथोराव जिसुनि नैथि फैफिननाय समसिम जों गोसो गुरै जिउ दादिनि आरो गोथार जिउ दादिनि मानोना बोथोरा खाथि खेबसेबाव जाय अनजायग्रा गासै आइ आफा बिदा फंबायफोर बे जथि प्राइमिनिस्टार खोनाग्राफोरनिसिम नैबे बुंनायजों लोगोसे बे सावगारि खोनायजों आंनि गोजोननाय अनेकखौ बावहरनो खेबसेबाव बावहरनानै फोजोबबाय जिसुआ बाख्नाय जाथों